खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड निउस 24 जानानै गासैबो नायगिरिफोरनिसिम अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। थांनाय साननैसोआ अखा हाबाय थानायनि थाखाय दुलाराय हादोरसायावनो दैबानाया जादों। अखा हाबाय थानायनि जाहोनाव सोमजिनाय दैबानायाव गोबां ओनसोलावनो लोमसावदों। चिरां जिल्लायावबो बेबायदिनो अखा हाबाय थानायनि जाहोनाव दैबानाया लोमसावदों। सापागुरि गोजोनपुरियाव थानाय सोरां बर' गुदि फरायसालिनि लांगोना मोखाङाबो दैबानाजों लोमसावजादों। मख'नो गोनांदि खाथि खाला जेरावबो दैमा दैसा गैयाब्लाबो अखा हादैनि दैयानो दैबाना सोमजिहोदों। आसामनि दाब दाब जायगायावबो दैबानाया लोमसावदों। दैबानानि जाहोनाव आसामनि खायसे ओनसोलाव जोबोर खहा जानांदों। हा गिसिखादों, लोगोसे न' बाङाबो लोमसावनानै थादों। चिरां जिल्लानि सापागुरि गोजोनपुरिनि खाथि खाला थानाय ओनसोलफ्रावबो दैबानाया लोमसावदों। मख'नो गोनांदि बे खाथि खालायाव जेबो दैमा दैसा गैयाब्लाबो लोमसावदों। जाहोना जादों गोबां मोजां थासारिनि ड्रेन एबा साइन्टिफिक ड्रेन गैयैनि जाहोनावनो दै बोहैलांनो हानायनि राहा गैयैनि जाहोनाव खायसे ओनसोलाव दैबानाया जादों होननानै गोबां सुबुङानो बुंनो नागिरो। मख'नो गोनांदि थांनाय दानथामा कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन होनायाव फरायसालिफ्राबो बन्द' जानानै दङ। फरायसालिनि लांगोना मोखाङा लोमसावजोब्बाय। दानिया नायदो माबायदि दैबानाजों लोमसावजादों लामा सामा, दंग' दला गासिबो। नायदो माब्रै लोमसावजादों दैबानाजों। नोंथांमोनाबो नोंथांमोननि ओनसोलाव जानाय जायखिजाया जाब्रबथाय जाथाय, दैबानानि जाथाय बा गुबुन गुबुन जाथायफोरनि सोमोन्दै भिडिअ खालामनानै जोंनिसिम दैथायहरनो हायो। जोंनि वाट्सएप नाम्बाराव नोंथांमोना रादाबनि थाखाय दैथायहरनो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै।